जिहेतु रेन्जार बिथां बि फाटक बे थासेयावबो बेबायदि जाथावै बा एक्सेप्ट खालायथावै घटनाया जानानै थांबाय बेनि थाखायनो बे रेन्जारनि सायावहाय एसे थरन्थ' खालायनांगौ जों बेखौ दाबि खालायदों मानो होनबा रेन्जारा जाहैबाय मोनसे डिपार्टमेन्ट बा मोनसे कम्पानिखौ नायनायनि बा गावनि जुरिसडिक्सनाव मा जादों मा जायाखै बेखौ सामलायनायनि थाखाय बिथांनाव जथेस्थ' दायित्व दं नाथाय बिथाङा दिनै बेखौ सामलायनायाव फैलार जादों खोब दुखुनि बाथ्रा दिनै फुंनि 3 बाजिसो रिंगायाव जे जाथावै मोनसे जाथाय जानानै थांबाय जाहारबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव गियानिपुर गामिनि हेमन्त नार्जारि बिथाङा हाग्रायाव थांदोंमोन हाग्रायाव थांनानै फैनायावहाय बिदिनो लोगोफोर दंमोन बिनि उनाव सोरांसि फुंनि 3 बाजिसोआवहाय जाहारबारि रेन्ज फरेस्टनिफ्राय डिउटि खालायनायावहाय बेबायदि मोनसे एक्सिडेन्ट जानानै थांबाय बेवहाय डाइरेक्ट स्पट डेथखौ मोननाय जादों खौरां बिजोंनि गेजेरजों बा जोंनि लकेल जाहारबारि बा रायजो राजाफोरनि फोरमायहरनायनि गेजेरजों जोङो बेखिनिखौ मोननानै दिनै नैबे दुखुथिया न'खराव जोङो दावबायफैदों दा बियो मोनसे खोब आनफर्चुनेट जाथाया जानानै थांबाय बियो जानो नाङामोन बेयो माब्रै जादों आरो माब्रै जानो मोनखो बिनि सायावहाय बिफानखौहाय नायबिजिरनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लानिफ्राय जोङो नारसिनदों लोगोसे दिनैनि थारिखआव बेबायदि फिसा घटनाया जाथाया गोबां जायगायाव जादों मानो होनबा बियो मोनसे नेसनेल पार्क हिसाबै डिक्लेयार मोननाय दा बे सिङावहाय माखासे मोननै बिथिंखौ जों नायदों मोनसे बिथिङा जाहैबाय नेसनेल पार्कआवहाय हाबनायनि बा बिनि जे खहा खालायनाय बेवहाय मोनसे बिनि राइट्स थाया दा आङो आपिल खालायदों बे ओनसोलनि बा गुबुन ओनसोलनि जे जाय सुबुंफोरा दिनै बे नेसनेल पार्क सिङाव बा हाग्रा सिङावहाय हाबनानै माखासे हाग्रानि जे सम्पतिफोरखौ खहा खालायनाय बियो मोनसे जोंनि थाखाय खोब खहा गोनां बा बियो जोंनि थाखाय बियो एक्सेप्ट खालायथावै दा बेनि थाखायनो जायफोर दिनै बेजों दिनै सोलिनो थाखाय बा जिउ खुंनो थाखाय जाय व्यक्तिफ्रा दिनै बेबायदि मोनसे सिन्था धारना खालायदों बिनिफ्राय अननानै बयबो जाहाथे गोजानाव थायोबानो जोंबो मोनसे परिबेसखौ मोजां परिबेसखौ मोननो हागोन आरो जाय मानसिया दिनैहाय जाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदि थांनानै डाइरेक्ट एनकाउन्टार खालायहैबाय बियो आयेन भाबाव गोलैया आयेनाव गोग्लैया बियो मोनसे बिराद माने एलिगेल जाय एलिगेलनि गेजेरजों बिथांमोनहा दिनै डाइरेक्ट एनकाउन्टार खालायनानै स्पटेड खालायबाय बेखौ जों माब्लाबाबो गनायनो हाया आरो एक्सेप्ट खालायनो हाया दा बिथांमोनहा हय जाय मानसिया दिनै हाग्रा बिफाननिफ्राय खहा खालायनाय माखासे बुस्थुफोरखौ लाबोदोंमोन बिथांमोनहा हमनो हायोमोन एरेस्ट खालायनो हायोमोन बा बिथांमोनहा गावसिनि नेम निथिजों बा आयेन भाबै बिथांमोनहा हमनानै जेलाव हरनो हायोमोन बा सास्ति होनो हायोमोन बा बायदि बिथांमोनहा पानिशमेन्ट होनो हायोमोन नाथाय दिनै बिथांमोनहा सोङा हसिया बा डाइरेक्ट एनकाउन्टार खालायनायखौ जोङो खोनानो मोन्दों आरो नुनोबो मोन्दों दा बेनि थाखायनो दिनै बिनि सायावहाय थरन्थ' खालायनो थाखाय जोङो जिल्ला आफादनिफ्राय जों दाबि खालायदों आरो बे ओनसोलाव मोनसे गोजोन परिबेसा सान्थि परिबेसा फैनांगौ आरो ओनसोलाव जोंहा मोनसे मोजां इनभारमेन्टखौ लाबोफिननांगौ दा जिहेतु दुखुथिया न'खरावहाय दिनैहाय माने गावनि फेमिलिखौ दैदेननो थाखाय जेबायदि मोनसे खामानिखौ मावलांबाय बा न'खरखौ दैदेननो थाखाय दिनै बिथाङा बेबायदि खामानिखौ मावनो गोनां जाबाय दा बिनि सायावहायबो न'खरनि फारसेबो जाहाथे नायबिजिरो लोगोसे बिनि सायावहाय थरन्थ' खालायनो थाखाय जों जिल्ला आफिसनिफ्राय दाबि खालायबाय